गुबुनखौ गोरिब होनना मुगैनाया दालाय माथो गावनि फिसाजोआनो लामा दथायाव सुबुंफोरजों मिनिग्रा जाबाय। माखौ सानाबाय थाखो बोराय? माथो सानदों बिमा फिसानि बाथ्राखौ सानदों दा बेबा बहा दंहैयो गोदाव सोराव एसे रांनि थाखायनो जाजोब्बाय बोराय आंखौ निमाहा होदो बोराय गावनि फिसानि साननायखौनो बुजिनो हायासै बोराय दाबो जेबो नङा बिमा नों नोंनि गोसोखौ हमदांनो हानाय जाबायबा आंहा जोबोर गिदिर फाब जाबाय बोराय अलंबारमोननि न'आव थांनानै निमाहा बिहैनोसै बोराय जागोन बिमा सम लानानै थांसै अब्ला दा जेसमिना बबेयाव दङ आयै? बै आमलाय गुरि गामिनि फाख्रिनि बाजाराव आफा आं खनसे जेसमिनखौ लोगो हमनो हागोन ना? नोंलाय बेखौलाय मानोथो लोगो हमबावनांगौ जाखो? लाजियासै नों फिसा जेसमिन बिमाजों एफा गाज्रि रायजानायनिबो जि जाबाय जानानै थांबाय फिसा बेफोरखौ नों गोसो दाखासै थेवबो आयै गोसोआ मानिया अनखांनाय मोनो जोंनि मोजां मोनज्लायनाया थारमोन आयै थेवबो आयै जेसमिना धोनि गोरिब होननाय रावखौ बेयावनो लाबामोन हाबाब जोंहा फिसाया दाबो सिखारनो सम जायाखै नामा? आं फोजाहैनि र'। ओइ अलंबार फिसा दाबो सिखारनो सम जायाखै नामा? सानानो जौलायलांबाय। अलंबार फिसा दिनै कलेजाव थाङा नामा? दिनै थांथ'ला नामा आइ? हाबाब फिसा नोंथ' कलेजाव थाङैयानो जायामोन दिनैलाय मानोथो थाङा जाखो? आइ आं कलेजाव थांनो गोसोआनो जाला माथो मानो थाङा फिसा? जों एथ' खस्थ' खालामनानैबाबो नोंखौ फरायहोदों नोमफाया न'आवनो थाथेरनो मोना नोंना नोमफा आरो आंखौ एसेबो साना नामा? नों कलेजाव थांथारनांगोन फिसा नों कलेजाव थाङैनि जाहोना मा? गोसो होब्लाबो गोसोआनो जाला माथो आयै बाथ्राया बेबायदिसो नोंबो बेनि थाखायनो फाग्ला जासिगोन नामा? थांखांनाय बाथ्राखौ साननानै जेबो मुलाम्फा जाया फिसा गोदान मिजिं लानानै कलेजनि फारसे आगान सुरलांदो
जागोन दे आइ आं बहरानो नाजागोन बिमा बाजाराव शपिं खालामनाया दाबो ओंखारखाङाखै नामा? नै जाबाय फैदो हाबाब जोंनि फिसा बिलाइ अन्थाव बाथावनो बिफा जोंहानो न'आव लानानै थांसै खोमा जागोन बिमा जोंहाथ' फिसाबो गैखाया थौ लानानै फैदो फिसा जोंनाव जों मेथाइ लाबोगासिनो जोंनावनो मेरला मेथाइ दं जानो हागोन थ' सिखारदो मेथाइ मारगोन थ' बिदिबा आं थांगोन थ' होगोन फिसा होगोन दे सिखार आयं ओंखाम ओंख्रि सुदोंमोन आंखो आयं लायनि गैया नेथ' फिसा ओंखामखौ मोजाङै जानानै ला अब्लासो नोंनि देहाया गोग्गो जागोन नंगौ नामा मादै औ फिसा अब्लानोसो देहाया मोजां थागोन बिफा थ' फिसा जेसमिनखौ नागिरनो थांनो दालाय बहा नागिरना मोननांगौ जाखो एबा बहा दंहैयो गोदाव सोराव आलायसिलाय थ' बिमा होनबा नागिरहैनोसै गोख्रै थां आंनि गस्लाखौ लाना फै र' बोराय आयं मुलिखौ मबे मोनसेखौ जानांगौ बिखायं ए ओरैनो टेबोलाव दैबो दंखायो जानानै होदो बलखौ मादै नोंसोरनि गोसोआरि बेसेबांबा बाख्नायजाथाव आंखौ नोंसोरो फाग्लिबाबो मुगैयासै नोंसोरनि थाखायनो आं दिनै गोदान जिउ मोनफिनबाय मादै आं नोंसोरखौ मा होननानै साबायखर बावबावनो आंहा बुंनो थाखाय खुगायाव जेबो रावानो गैला जेबो नङा फिसा बेफोर मानसिनि मावनांगौ खामानिखा मानसिया मानसिखौ हेफाजाब होनायानो देरसिन धोरोम आंनि आइ आफाखौ आं जि गोसो मोनोना बे आरो मादै गावनि बिमा बिफाया मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गावनिया गावनिखा दे फिसा थांनो हागोन नोंनि जोनोमगिरि गामियासो मा मुं जाखो फिसा माबा आदै आंनि जोनोमथिलि जायगाया खैरगुरि दे बिब्दिब्ला बिमा जों दा सानजौफुनि ओंखाम जाखांनानै दोनना फैनोसै जागोन बिफा
फिसा आंखौ निमाहा होदो फिसा फिसा आंखौ निमाहा होदो नाथाय फिसा नों माबोरै मोजाङाव फैफिनगोन फिसा आइ आरो आफा बिसोरनो आंखौ मोजां खालामफैया आदै मादै बिसोरनो आंनि आइ आफाया जोंनि खुलुमनायखौ नाजावदो नङा दे बिदिब्ला जाबाय जानानै थांबाय गोजोनै थालायदो दे बिदिब्ला जोङो थांनोसै दे नोंथांमोननिसिम साबायखर जोंनि फिसाखौ जोथोनै लाखिनायनि थाखाय इसोरा अराय सम नोंसोरखौ गोजोनै लाखिदो दे थांलायदो होमबालाय दे बिदिब्ला थाथ'लायदो उनाव लोगो मोनसिगोन जागोन दे फैदो फिसा हांसै औ बिमा अलंबार लाहानि न'आलाय बबेथिंसो जाखो नै बिथिं थाङो बोराय ससे थांबानो मोनगोन औ होमबालाय नैबे फालुआ बेनो न'आव मानसि दंना गैया जाखो रुबुथि आगै न'आव दंना गैया जाखो औ दं सोर जाखो आगै रुबुथि आंखौ निमाहा होदो आंनि गोरोन्थियावनो आं नोंखौ गोबां गाज्रि रावै रायखांबाय आंखौ निमाहा नाङा आब' नाङा निमाहा होनायानो मानसिनि देरसिन खामानि जेबो नङा आब' थांखांनाय बाथ्राखौ रायखांबाय थानानै लाजि दाखोनांसै आब' बिनानाव थांखांनाय जाथायफोरखौ बावगारनानै गोदान मिजिं दानांसिगोन मा गोदान मिजिं आदा बाथ्राया बेनोमोनदि फंबाय अलंबारा न'आव दंना गैया जाखो गैनायाथ' गैयामोन आदा बायजोआवसो बेरायनो थांदों आदै आरो मादै नोंसोर जोंनि न'आव हरखाबै मा खौरां लानानै फैदोंबा आरो जेसमिनबो फैदों माथो बेनोमोनदि अलंबार फिसा नों गाज्रि मोनाब्ला दिनै आंनि जेसमिन फिसाखौ नोंनोसो गथायनो फैदोंमोन आं नंगौ फिसा नोंनो जों जेसमिन फिसाखौसो गथायनो होनना फैदोंमोन जा जाथाय जालांबाय बेफोर आंनि गोरोन्थिनि थाखायनो जालांजोब्बाय आरो मादै नोंसोरनि गोसोसै नोंसोर मा सानो बेनो जाथोंसै आंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैला फिसा थार मोजां मोननायाव थोरि गोरिबनि बाथ्रा फैया जाया थार गोसोजों मोजां मोनलायो बिसोरनि मोजां मोनलायनायखौ रावबो हमथानानै लाखिनो हाया जेरै बोहैबाय थानाय दैनि दाहारखौ रावबो हमथानानै लाखिनो हाया थार मोजां मोननायनि ओंथियाबो बेबायदिनो फै अलंबार फिसा आइ जेसमिन अलंबार फिसा दिनैनिफ्राय नोंनो आइ जेसमिनखौ गथायना होनाय जाबाय नोंसोर सानैया दिनैनिफ्राय आलो गोजोन रायजो जालांदो दे थालायदो होमबालाय फिसा जों थांनोसै जागोन फिसा दे आलो गोजोन संसार जालायबानो जाबाय फिसा थादो फिसा नोंसोरनि फिसायानो जोंनि असे फिसा थादो फिसा जाबाय दे होमबा बियाय आरो बियानि जों हांसै दे थालायदो बियानि दे बियाय थादो हांसै बियानि दे थालायदो होमबालाय गासिबो दे